सोरनि थाखाय गादियाव जिरायखो लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो बीटीसी सेक्रेटारियेट मावखुलिखौ माजों लुनाय बड'लेण्ड बै सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय बै माबाया बै जिरायग्राया नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे होबाय थागोन नामा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरा अनसुंथाइ मोनैखौ लाना फिन खुद्रिखांदों बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो गोख्रों दाबि अनसुंथाइखौ होआब्ला फैगौ बीटीसी बिसायख'थियाव बिजाथि फसंनो थांखि दा फैगोन समाव जोङो जोंनि दाबिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गनायाब्ला बा सरकारा गनायाब्ला जोङो गुबुन राहाखौ लानाय जागोन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सरकारा फोसावहोनाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि फिन दाबि खालामदों बाक्सा तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा दिनै तामुलपुर जिल्लानि कुमारिखाटायाव मोनसे आलांगा मेल जथुमनायनि गेजेरजों फैगौ बीटीसी बिसायख'थिनि सिगाङावनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होजोबनो फिन आरो गोख्रों दाबि खालामो बर'फोरनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनायजों बीएसी बीटीसी आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय नाथाय दासिमबो गोबां नखरफोरानो सरकारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोनजोबनो हायाखै जायनि थाखाय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा जायनि थाखाय आद्रा थानाय नखरफोरनो सरकारनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ खावलायदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा अनसुंथाइखौ होयोब्ला अरायबो मदद होलांगोन होननाबो बुंथियो खुंथाय गोहोनि सरकारा मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो हायाब्ला फैबाय थानाय समाव राजखान्थि बिथिङावबो गोख्रों राहा लागोन आरो राजफोथाराव सोमावसारनायनि थांखि लागोन होननानैबो फोरमायथियो बे बिथिङाव मुंख्लं जानाय नखरनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो साननाया बेनोदि जोंनि जिखिनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बै समनिफ्रायनो आबसु आरो बेल्टि आरो एनडिबि गासैबो बेयाव दंजोबोलाय बेयाव गासैबो मुंख्लं जानायलाय बा मुंख्लं नखरनो जिखिनि 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा फोसावदोंमोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद सारा दा फोसावनायाव बेखिनि 5 लाख एक्सट्राखौ जोंनि मुंख्लं नखरा मोननो थाङाखै दा मोननो थाङि हिसाबै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ फोरमायगोन दि जोंनि मुंख्लंफोरनो एक्सट्राखौ थाबैनो होयोब्ला बे 5 लाखखौ थाबैनो होयोब्ला जों मुंख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा खोनानो मोन्दों जोङो ग्रुप वाइसआवसो 5 लाखखौ होगोन होननानै दा बेखौ ग्रुप वाइस होआलागासिनो जोङो जोंनि जिखिनि मुंख्लं दङ बेफोरखौ गासैखौबो बिनि एसे मिलायलायनानै 5 लाखखौ होयोमोनब्ला जों मुंख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा बेबायदि ग्रुप वाइस होयोब्ला बोरै जानांगौ बेबायदिथ' जाथावना नङा अब्ला आबसु आरो बेल्टि बै मुभमेन्ट खालामनायखौ जोगारनाय बायदि जागोन होननानै जों सानो आरो दा बेबायदि खालामालागासिनो जेनेरेल हिसाबै जोंनि जिखिनि मुभमेन्टआव थैनाय बेखौ गोरोबलायना होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन दा फैगोन समाव जोङो जोंनि दाबिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गनायाब्ला बा सरकारा गनायाब्ला जोङो गुबुन राहाखौ लानाय जागोन जोंनि जिखिनि मुंख्लं नखर जों आरो जोंनि जि एसोसिएसन मार्टियार एसोसिएसन जों बेवहाय सावरायखानाय जाबाय आरो जानजि खाफ्रानानै थाखाबाय जे जों फैगौ 2025 मायथाइयाव जोंनिफ्राय सासे बिजाथि फसंगोन होननानै जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 3 बिजाथि होगोन होननानै जोङो जानजि खाफ्राना थानाय जाबाय 1989 आव आसाम डिफिट 50-50 बिनायाव जोंनि नखरा मुंख्लं जादोंमोन खिन्थु दिनैयाव लागै जोङो बीटीसी सुक्ति जाबाय बेयावबो मोनासै हाग्रामा मैलारि सारनि दिनाव 17 बोसोर खाखन खालामनानै थांबाय बिथाङाबो होआसै आरो फैयै नैबे बिटिआर सुक्ति एकद जाबाय बेयावबो बिटिआर सुक्ति जानायाव प्रमद बर' सारा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन मटङा स'आव कारजौखुसि माबा थानायाव मा होनो समाव जा प्रमद साराबो बुंदोंमोन जे जोंखौ लिंहरलायनानै बेहाय गावनि इउपिएमएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन
आरो NDP थैनायावबो मोनगोन होनना गावनि खुगादोनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा दिनै खिन्थु जों नुनो मोनदों बे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो होनो गारनानै जों खोनानो मोन्दों 5 लाख अनसुंथाइखौ सोरनोबासो होगोन होननानै जों खोनानो मोन्दों जा जों बहुद दुखु नांदों बेनिखायनो जोङो दिनै जोंबो बाहाय एसे साखा फारा जादों नोंथाङा जुदि होगोन होननानै जुदि बिखौ गावनि बिटिआर सुक्तिया जुदि फार जालाङोबा जोंनो जुदि अनसुंथाइ होआबा बहुद दुखु नांथावना बेबायदि जोंनि न'खरफोरा बे समाव आसाम डिफिट 50-50 बिनायाव मुंख्लं जालांदोंमोन सोरबा बिधवा जालांदों सोरहाबा बिफाया थैलांदों सोरहाबा फिसालाया गोमा जादों बेबायदि बहुद दुखु नांथावना जालांदोंमोन जोंनि न'खरफोरा बेनिखायनो नोंथांखौ जोङो आर'ज खालामहरदों नोंथाङा जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ होगोन होनना बुंनायाव होनांगौ होननानै जों आर'ज खालामहरदों नोंथांखौ आरो जों होबा नोंथाङा जुदि होयोबा जों मोजां मोनगोन आरो जुदि नोंथाङा बेखिनिखौ स्टेप लायाबा फैगौ 2025आव जिथुबा बिटिआर इलेक्सन फैगोन खिन्थु जोंनि मुंख्लं न'खरनिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो केन्डिडेट होनाय जागोन नोंथाङा गाज्रि मोननाङा बेखौ जों अनुरद खालामखादो जुदि नोंथांमोना जोंनि अनसुंथाइखौ होआबा जों बेबायदि सेखाफारा खानानै लाखाबाय आरो जुदि होयोबा जोंबो नोंथांजोंनो थागोन होननानै नोंथांखौ खुलुमनाय जाबाय धन्यबाद बिटिआर रायजोनि राजनितिकनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो नोंथांमोना बुं 1 नम्बराव जों नोंथांमोनखौ सोंनाय जादों 2 नम्बराव बै बे सेक्रेटारि बड'लेण्ड बै सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय बै माबाया बै जिरायग्राया अफिसा सेक्रेटारि अफिसा आरो लोगोसे नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे थगायबाय थागोन नामा नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोननि सायाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन लोगोसे गासै रायजो राजाजों लोगो नांनानै जों बै डिसिसनखौ माने लानायनि थाखाय लानाय जाबाय आरो नोंथाङा जिहेतु मानसिफोरखौ गले गले दा थगायनो दा नाजा थांनानै आंबो बिदिनो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय सरखार दाबोबाय दिनैहाय गावसिनिखौल' मानो सानखो जोंनि थाखाय मानो सानाखै जोंबो बिमा थायोमोनब्ला जोंबो लेखा फरा गोरों जागौमोन जोंबो बे बोरायनि नामा हंकेन मोसाहारि आरो बियो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन गावनि ड्रेसखौ खुनानै बियो बाहेरायाव गावनि अफिसाव थांनो ओंखारनायावनो बिसोरो माइबारिथिं होसोलांनानै आंनि बोरायखौ गावथारदों दिनै आंनि बोराया थैनानै एसे आलाय सिलाय आं गावनि उन्दै फिसाफोरखौ फेदेरदों फोलावदों गिदिर गोलाव खालामदों नाथाय नोंसोरबादि मिनिस्टार खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया थेवबो सरकारा जोंबायदि मानसिखौ दासिमबो नायसनाखै थाखा होगोन फैसा होगोन होननानै जेरावबो मिथिं खुंनायाव जोंखौ लिंहरो नाथाय दिनैसिमबो जोंनो थाइसेबो रावबो होआखै अब्लाबो आंनि फिसाफ्रा जि एसे रोंदों सानसे समाव आंनि फिसायाबो मिनिस्टार जानानै नोंसोरखौ गाख्रेबफिननो हागोन नोंसोर दिनैसिमबो जोंखौ सिनायफिना आङो बेखौनो बुंनानै